हेलौ गाइस नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे स्वrangmix चेनेलाव बराय हरनाय जाबाय। जुखाम खेथि खनसे नोंथांमोनखौ देखायदोंमोन, बे दा फिथाइ जासिगोन आरोना, जाबाय आरो आधा जायाखै आधा जाबाय। दा बेखौ दिन्थिगोन नोंथांमोनखौ आं फैदों आरोना बे जायगायावनो। नोंसोर नायबानो जाबाय, नोंथांमोनखौ देखायनो होननानै फैदों आङो। आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जायगाखौ मोनबाय आरोना, नोंथांमोनखौ देखायग्रोनोसै। नायबानो जाबाय आरोना लोगोफोर, थांगासिनो दङ। अखा हाना पुरा दै जाथ'बाय आरोना, नै जायगाफोरा एसे बे हलानै बलान बायदि दै दङ। एफ्रावबो दै दङ नै दुब्लियाव। फार्स्टआव जे नोंथांमोनखौ फिसा फिसा दिन्थिदोंमोन, बे दा बिदि जाबाय आरोना नै लोगोफोर, बिब्दि गोजौ गोजौ जाबाय आरोना। बिबार ओंखारग्रोगोन, बिनि उनावसो फिथाइ थायगोन। एलाय नै लोगोफोर, बिबारा इदि जागोन, जानानै नै फिथाइया इदि जाबाय आरोना लोगोफोर। इदि नुबायना, नायना ला, इदि फिथाइ जागोन आरोना। नै बिबार इदि जानांगोन, ओमफ्राय फिथाइया बिदि जाहांगोन आरोना। थाइसे जाहांबाय, थाइनै, थाइसे थाइनै जाबाय। फांसेयाव थाइसे थाइनै दं आरोना लोगोफोर। एलाय नै बेफोर गिदिर जाबाय एसे। आरो मोनसे बारि खिथिगोन, बेयाव 2 बिगा दं आरोना लोगोफोर, टटेलि 2 बिगा बियो। आरो दंबावो, बेयाव माने जायगाया एसेल' नालाय दुब्लिया, ओंखाय बेयाव एसे खम मावनाय जाबाय आरोना 2 बिगा। ओमफ्राय आरो मोनसे खिथिगोन नोंथांमोनखौ 40-50 बिगासो जागोन आरोना, बेखौ देखायगोन। थांगासिनो दं लोगोफोर, नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। सेहेराफोरखौ मादि नांदों? मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। आरो बिनिसाय आरो एक्सपिरियेन्स गोनां खेथियाव थागोन ना बहुत, मा जानो लोगोफोर, बिथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय। आरो बिनिसाय आरो साबसिन हामसिन खेथि दैखांनो हायो आरोना लोगोफोर, बुंना हरबानो जाबाय आरोना नोंथांमोना। आं दहाय खमसो बुंदोंमोन आरोना लोगोफोर, 50 बिगा होननानै। टटेलि माबा जागोन, 100 बिगासो जागोन आरोना लोगोफोर। नै देरबाय आरोना इफोरो, देरहांबाय इफोरो। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ कमप्लिटलि देखायगोन आरोना। आं जेसांखिनि देखायगोन, नै माइआबो नै नायना ला, हाइब्रिद माइ मजा जादों आरोना बिथिं। गसाफ्राबो गिदिर गिदिर जाथारदों, नै नायनानै ला जादों आरोना। बे 100 बिगाखौ टटेल 10 जनसो मानसिया खेथि मावदों आरोना लोगोफोर, 10 जनसो मानसिया खेथि मावदों। खेथिखौ नायनानै माबोरै नांखो लोगोफोर, कमेन्टआव हरबानो जाबाय। मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरोना लोगोफोर। नायलांबाय था लोगोफोर आंजों लोगोसे। नै आरो साननैसोआ जाजासिगोन आरोना लोगोफोर, इफोरो गिदिर गिदिर जाबाय। माकै खेथिनि गेजेराव दंफैयो आं, जिथिंबो नै नायहर, नायस'ग हानाय नङा आरोना लोगोफोर। एकदम जेरैबो जुखाम आरोना, माइ आरो जुखाम। नै मुस्लिम गथ'फोर फैदों आरोना नायनो। बे मोनसे एनके आरोना लोगोफोर, एनकेआ बिबारा बेलेग जायो, नै जारेद जारेद जायो, गोजा गोजा फिथाइ जाबाय आरोना एनके। बे 4-4, 5-5आ बिदि गुफुर जायो आरोना। नै बिबारा एसे गुफुर जायो, बे बारा जास्रें जाया आरोना, बारा जास्रें जाया। गांसो हादों आरोना नै मोसौनो, खासिदो हाया, आखाइजोंसो बुरदो। एकटाও ভাঙবো না, হ্যাঁ আরামসে তুলে আলে আচ্ছা यार सर मत ये सर मसूर है सर मसूर है पीछे से हड्डांग मामा है लोगोफोर एबार बे माइ आरोना हाइब्रिद, नै नायनानै ला
एनके आरोना बे माइआ गसाया माबोरै जादों नै नायना ला लोगोफोर अरा गुरै दिन्थिगोन आं देरनानै गसासेया स्टेट जादों बरिया आरोना नै नोजोराया माबायदि लोगोफोर एकदम जेनेबा दैज्लाङानो हम आरो माइखौ नायनानै माइखौ नायबा दैज्लां बायदि नाङो आरो बेफोर माकैखौ नायोब्ला बाम खेथि मेसेंनि खेथि आरोना लोगोफोर एबार बिलाहि खेथि आरोना बिलाहि नै नायनानै ला लोगोफोर बिलाहि माबोरै थायदों फांसेयानो सब बे बिलाहि खेथि आरोना लसमिनो आरोना बे बिलाथिनि मुङा लसमि नै बेबायदि आरोना नायना ला लोगोफोर बिदि आरोना खेथिफोरा लोगोफोर नुबा मानिया नायबा नायथाव नायबाय थानो लुबैयो आरोना लोगोफोर खेथिफोराव बेफोर गेजेराव फैयोबा गोसोफ्राव इमोसन जाना दङबाबो पुरा क्लियारलि स्रां मोनो आरोना लोगोफोर नुगोना नुवा बुंहरबानो जाबाय कमेन्टआव नोंथांमोना मोनोना मोना आं बुंनाय बायदि जेनेबा आंहा गोजोन मोनो आरोना बेफोरबायदि खेथिफोराव फैबा मानिया माबसे जाना थायोबा दुखु सुखु जाना थायोबा मोजां नाङो आरोना नै लोगोफोर बे मोनसेया माकैया देरबाय आरोना देरहांबाय नै बारा दिन गैला आरो बे खमसे खम 1 मान्थखौनो हम आरोना लोगोफोर 1 मान्थआवनो जाहैजोबगोन बे बैसागोनि लास्टाव आरोना लोगोफोर बेयाव फाथो फोसिगोन आरोना रेडि खालामबाय नै हाफोरखौ दा फाथो फोनाय दिन जाबाय नालाय फोसिगोन आरोना बेयाव लोगोफोर एवबाय पुरा रेडि जाबाय आरोना 2 बिगा जागोन बे खमसे खम टटेल एवाखै आरोना टटेल एवबाथ' 3 बिगानि खाथियाव जागोन लोगोफोर बे पुरा 2 बिगा जागोन आरोना एवनाया घिउ थास' गायबाय आरोना लोगोफोर नै रज'बाय नै रज'हांबाय आरोना लोगोफोर नै इदि जाहांबाय दाथ' मोजां नुनाय नुवा लोगोफोर गेसें जायो दा खमसे खम 1 बाय 1 आव गायदो आरोना लोगोफोर आंनि ब्लगा बेखिनियानोमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना बाखि आबादफोरखौ नायनानै माबोरै नांखो मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालाम लोगोफोर जाहाथे आरो बेसां हाय शेयार खालाम जाहाथे आरो जोंनि आरो मोजां खेथियक आरो बिदिनो खेथियक ओंखारो आरोना लोगोफोर जाहाथे मोजांनि सायाव आरो मोजां खेथियक दिखांनो हायो दानियाथ' आरो दानि दिनाव साख्रि बाख्रिबो मोननो टान नङा जानो लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो ओंखायनो माने दा बेफोरावबो गोसो होनांगौ आरोना दा साख्रियावबो खारनांगौ बेयावबो खारनांगौ डाबल मोननै खामानिखौ मावनांगौ आरोना लोगोफोर मा बुंनो दानि दिनावथ' आरो मावाबाबो जाया लोगोफोर बेसां हायो शेयार खालाम गासैनोबो आं बेयावनो दोनबाय आरोना लोगोफोर मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामखा लोगोफोर बेखौनो दोनबाय बाय बाय